हाँ, अमूल कूल ठंडा, पानी ठंडा, ठंडा ठंडा कूल कूल, अमूल कूल सब मिलेगा। सब मिलेगा ना? आपको आने से सब ठंडा ठंडा मिलेगा। ऐसा फल है, फल मिलेगा, सलाद बना के देते हैं। ऐसे देखिए, एप्पल देखिए, अमरूद देखिए, सब फल है। ड्रैगन फ्रूट। हेलो लोगोफोर, दा नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायग्रोबाय। दायो आङो दंफैयो बङाइगावनि भिउ पइन्टआव। दा नोंथांमोना नायलांबानो जाबाय। आङो नोंथांमोननो दिन्थिलांगोन भिउ पइन्टआ माबायदि जानानै दङ। बिराद समायना नुनानै दङ दा। नै जों नैबे सादाया जों फैदों। बेरायफैदों जोङो। बिराद बरिया जायगाफोरा आं नोंथांमोननो दिन्थिगासिनो दङ। बिराद मानसि फैयो नै बेलासि बेलासियाव। एसे बेरायफैजोबदोंसै नै, बयबो बेरायफैजोबदों। दा नै माबायदि नुयो नायदो, नै बङाइगाव टाउना नै सैसनो बिराद मोजां नुयो नै। दा केमेरायाव बेसेबां मोजां नुयो, बेनिफ्राय मोगथाङाव फैनानै नायफैबा साबसिन मोजां नुयो आरो स्रां स्रांनो। बिराद बरिया नुखायो नै। बैजों हाजोफोरखौ जा मोजां नुहुरो नै। दायो जोङो गाहायाव ओंखारलांसै, बै मोनसे जायगानिफ्राय नायबावनोसै माबायदि नुयो। नोंथांमोनहा नायबानो जाबाय, आं दिन्थिलांगोन। बेबायदि आरो सिरि होनाय दंजोबो। ओरैजाय नै ओइथिं माइ गायनायखौ जि मोजां नुहुरदों नै। ओरैजाय ओंखारगासिनो दं जोङो। एसे थांसिन आरो नै थाबाय जोङो। बैयाव मोनसे दङ, ओमफ्राय बैथिं मोनसे। दा बै मोनसेनिफ्राय माबायदि नुयो नायनोसै। एसे बेलासि समाव बेरायफैनो मोजां, माने बार आराम मोनो आरो थान्दानो। नेचारेल जाहैबाय, हाजो जायगा नालाय, हाजोआवसो नालाय बियो, हाजो बेसेबांबा गोजौआवसो। बेबायदि आरो बियो। बैजों गाखोलांबावसै जोङो नै, गाखोबावबाय गोजौजों थांबावनोसै। मानसिफोर फैयो नै। दिनै रबिबार, बिराद मानसि जादों नै, जेरावबो मानसि। दा जों थांफिनसिगोन। बेरायनानै माबायदि मोनखो सार? मोजां जायगाया, फुल बङाइगाव टाउनखौ नुजोबो। औ, गासिबो बे जायगा मोनसेनिफ्रायनो बङाइगाव टाउनखौ नायजोबनो हाबाय आरो जोङो। दा नोंथांमोनाबो फैनानै नायफैनो हागोन मालाबाफोर। हेपिल' मोनखायो गोसोआ। औ, बरिया थान्दाबो मोनफैयो। फार्स्ट टाइम फैनाय आङो। बेयो फार्स्ट टाइम सार, आंथ' सिगाङाव फैखांखाबाय जाहैबाय। टाउनखौ नायनोबा बेजों गाखोलांनांगौ आरो। बे सिरि मोननै दं, ओरै मोनसे बेजों थांनानै गाखोलांबा नुहैबाय। दा ओमफ्राय नै बाहाय दखान दङ नै, फिथाइ सामथाइ गासिबो दखान। औ, बरिया। वेलकाम दे। औ, थेंक इउ। बरिया नै फिथाइ सामथाइ दखान बाहाय। माबाफोर थान्दा लोंबा मोनलोङो नै। थान्दासो ना? औ, बरिया नै। हाँ, अमूल कूल ठंडा, पानी ठंडा, ठंडा ठंडा कूल कूल, अमूल कूल सब मिलेगा। सब मिलेगा ना? आपको आने से सब ठंडा ठंडा मिलेगा। ऐसा फल है, फल मिलेगा, सलाद बना के देते हैं। ऐसे देखिए, एप्पल देखिए, अमरूद देखिए, सब फल है। ड्रैगन फूल, ये ड्रैगन आग नहीं उगलता है, पानी उगलता है, डरने का नहीं। थेंक इउ दे। हाँ, थैंक यू।